खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativityयाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय, लोगोसे शेयारबो खालामगोन होनना आसा खालामबाय आरो बेबायदिनो सानफ्रामबोनि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। तो बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउसफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बडलेण्ड इउनिभार्सिटियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोख्रों धरना हाबाफारि लानाय जादों। भाइस-चान्सेलरनि मावख'खौ थाला मारिनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव क'क्राझाराव थानाय बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोबां जेंनाफोरा सोलिगासिनो थादों, जेराव दायो बे इउनिभार्सिटिखौ लानानै गोबां दुंहाव थासारि जाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थादों। नंगौ, दायो आरोबाव बेबायदिनो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस-चान्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मैया बडलेण्ड इउनिभार्सिटिनि दरखं मोखाङावनो मोनसे धरना हाबाफारि लानायखौबो नुनो मोननाय जादों। जाहोना जाबाय बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस-चान्सेलर बिथां प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ बडलेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसेबो मोजां हाबा मावाखै। इउनिभार्सिटिनि गोबां रां जाख्ल'दों। बेनि अनगायैबो इउनिभार्सिटियाव मोजां थासारि बिथाङा खालामाखै, जायनि जाहोनाव मानगोनां क'र्टआव बिथाङा गावनि हमजानो गोनांखौबो स्रोदै बेल लाखोमाहैनानैबो इउनिभार्सिटिनि हाबाफारिफोरखौ मावबाय थाबोदों। नाथाय बेफोर गासैबो जाथाय एबा खौरांफोरखौ मैया मोनथिनो मोननानै एबा सोराङाव फैनाय लोगो लोगो दायो गोबां आफादफोरा बिग्रायखाङो, जायनि जाहोनाव मैया दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे धरना हाबाफारिनि गेजेरजों बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस-चान्सेलर बिथां लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौ होनना दाबि खालामनाय जायो। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो भिसि एबा भाइस-चान्सेलरनि मावख'खौबो थाला मारिनाय जायो आरो जेब्लासिम लाइस्राम लादु सिंह बिथांखौ होखारनाय जाया अब्लासिम बे थालाखौ रावबो खेवनाय नङा होनना बिथां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। चिराङाव सिखावनि उदखार। मिथिनाय बायदिब्ला मैया हरसेयावनो गंनै गारिखौ खावना लांदों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो मैया बयबो उन्दुजोबनायनि खाबुखौ लानानै मोनानि 3 रिंगासोआव सिखावआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं फुलबारि गामिनि गंनै नखरनिफ्राय गंनै गारिखौ खावना लांदों होनना गारि बिगोमाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होदों। लोगोसे दायो थानायाव एफआइआरबो होनाय जाबाय आरो सोरबाफोर नुयोब्ला फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। मख'जाथावदि खावजानाय गारिफोरा गंसेया स्कुटि आरो बेनि नाम्बारा AS 19R 1074 नाम्बारनि आरो गुबुन गंसेया पालसार आरो बेनि नाम्बारा AS 15Q 2067। फारसेथिं गारि बिगोमाया सिखावखौबो एसे मिथिनो मोनखाबाय होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। बाक्सा जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसाम सरकारनो गोसोखांथि बिलाइ गथायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैया बाक्सा जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादनि दैदेननायाव कच राजबंसि हारिनि थाखाय SD दानांगौ आरो कमतापुर रायजो दानांगौनि थाखाय गांसे गोसोखांथि बिलाइखौ जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसाम सरकारनिसिम दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगांनो गावसोरनि दाबिखौ मावफुंनो दाबि खालामो, नङाब्ला फैगौ समाव गासै राजबंसिफोरनि नखर नखर थांनानै गासै रायजो राजाफोरखौनो लानानै गोख्रोङै सोमावसारनाय जागोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों बिसोरो। बारग' MP सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बुंथि। नंगौ,
मिथिनाय बायदिब्ला दायो खौरां बिजोंफोराव जोबोद गोख्रैयै नैबे बाथ्राया गोसारबाय थानायखौ जों बयबो नुगासिनो दं। थारैनो मिथिनाय बायदिब्ला भारतनि बिसायख'थि आय'गा खोथा होनाय बायदियैनो थांनाय 19 जुलाइ खालि गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव मोनसे बियाब दाफामनायखौ लानानै पाब्लिक सिटिं खालामनाय जादोंमोन, जेराव कमप्लेन होग्रा बियाब दाफामनायखौ लानानै कमप्लेन होग्रा आफादफोरजों भारतनि बिसायख'थि आय'गा मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। जाय हाबाफारियाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया हाबाफारियाव बाहागो लानानै भारतनि बिसायख'थि आय'गनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ गनायनानै लाया होननानै मोनसे कमप्लेन होनाय जादोंमोन। जाय कमप्लेनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आथिखालाव बिथांनि हेंथायै गोख्रों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बेसेबां दाबिया मा खालामो खालामा खालामबाय थाथों, नाथाय जोंखौबो हेंथा होनो नाङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रोङै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जातियाव माहारियाव बेबायदि दावराव दावसि खालामबाय थानो नाङा होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मैया गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव भारतनि बिसायख'थि आय'गजों मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव भारतनि बिसायख'थि आय'गा आसामाव बियाब दाफामनायखौ लानानै जाय आफाद दोलोफोरा कमप्लेन होदोंमोन बियाब दाफामनायनि सायाव, बै आफाद आरो दोलोफोरजों भारतनि बिसायख'थि आय'गा सावरायनो खोथा होनाय बायदि 19 जुलाइ आरो 20 जुलाइनि गेजेराव सावरायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरावनो मैया बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाया भारतनि बिसायख'थि आय'गजों सावरायलायनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे सावरायलायनायाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानाय नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआरनि माखासे इएम बिथांमोनजों लोगोसे बिटिआरनिनो पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेल्लाखे खारजि बिथांखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों।